खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि बे समाव नोंथांमोननो मोनसे गिदिर खौरां लानानै फैदों नंगौ बे समाव नोंथांमोननो मोनसे गिदिर खौरां लानानै फैदों आसाम एक्सप्रेस दिं हिमा दास बे हिमा दासखौ एरख'नाय जाबाय नंगौ बे समाव नोंथांमोननो मोनसे गिदिर खौरां लानानै फैदों बे गेलेमु जाय बिथांमोना गेलेमु नायनानै मोजां मोनो गेलेनाय आयदाखौ नायनानै मोजां मोनो बिथांमोननि थाखाय मोनसे दुखु गोनांथाव खौरां नंगौ आसामनि दिं एक्सप्रेस हिमा दास बे हिमा दासखौ बे समाव एरख'नाय जाबाय नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया मोनसे गिदिर खौरां लानानै फैदों नंगौ बे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया मोनसे गिदिर खौरां लानानै फैदों आसाम गौरब दिं एक्सप्रेस हिमा दासखौ बे समाव एरख'नाय जाबाय नंगौ नोंथांमोननो मोनसे गिदिर खौरां बे समाव लानानै फैदों दे आसाम गौरब दिं एक्सप्रेस हिमा दासखौ बे समाव एरख'नाय जाबाय नंगौ बे समाव एथलेटिक हिमा दासखौ एरख'बाय नंगौ एथलेटिक हिमा दासखौ एरख'नाय जाबाय नंगौ बे समाव नोंथांमोननो मोनसे गिदिर खौरां लानानै फैदों बोसोरसेयाव खनथाम नेमखान्थि सिफायनायनि थाखाय अजद बोसोरथामाव खनथाम नेमखान्थि सिफायनायनि थाखाय अजद नेमखान्थि सिफायनायनि थाखाय एरख'नाय जाबाय हिमा दासखौ नेमखान्थि सिफायनायनि थाखाय हिमा दासखौ एरख'नाय जाबाय बे समाव नंगौ 2 बोसोरनि थाखाय होबथा जानो हागौ हिमा दासआ 2 बोसोरनि थाखाय होबथा जानो हागौ हिमा दासआ 2 बोसोरनि थाखाय होबथा जानांगौ आसामनि गेलेमु बिथिंनिफ्राय मोजां मोनग्राफोरनि थाखाय मोनसे दुखुनांथाव खौरां आसाम गेलेमु नेमखान्थि सिफायनायनि थाखाय हिमा दासखौ गैयै समसिम एरख'नाय जाबाय नेमखान्थि सिफायनायनि थाखाय बिथांखौ एरख'नाय जाबाय नेशनेल एन्टि डपिं एजेन्सिया एरख'बाय नंगौ नेशनेल एन्टि डपिंआ बिथांमोना होख'दों 2 बोसोरसिम थानो हागौ बे एरख'नाय दोनथ'ना 2 बोसोरसिम थानो हागौ बिथांखौ एरख'ना दोनथ'नाया एन्टि डपिं टेस्ट खालामैनि थाखाय एरख'नायनि जाहोन एन्टि डपिं टेस्ट खालामैनि थाखाय बिथांखौ एरख'नाय जाबाय आसाम गौरब दिं एक्सप्रेस हिमा दासखौ एरख'दों नंगौ बे समाव मोनसे गिदिर खौरां गेलेमु नायगिरि बिथांमोननिसिम मोनसे गिदिर खौरां मोनसे दुखुनांथाव खौरां जे आसाम गौरब दिं एक्सप्रेस हिमा दासखौ बे समाव एरख'नाय जाबाय मोनसे बिग ब्रेकिं निउस नोंथांमोननि गेजेराव एथलेटिक हिमा दासखौ एरख'बाय नंगौ एथलेटिक हिमा दासखौ बे समाव एरख'नाय जाबाय बोसोरसेयाव खनथाम नेमखान्थि सिफायनायनि थाखाय बिथांखौ अजद दिखांदों बोसोरथामाव खनथाम नेमखान्थि सिफायनायनि थाखाय बिथांनि अजद बे समाव मोनफैदों नेमखान्थि सिफायनायनि थाखाय एरख'नाय जाबाय हिमा दासखौ नेमखान्थि सिफायनायनि थाखाय बिथांखौ एरख'नाय जाबाय हिमा दासखौ 2 बोसोरनि थाखाय होबथा जानो हागौ हिमा दासआ 2 बोसोरनि थाखाय होबथा जानो हागौ हिमा दास बिथाङा बे जोबोद दुखुनांथाव खौरां आसामनि गेलेमु बिथिङाव मोजां मोनग्राफोरनि थाखाय मोनसे दुखुनांथाव खौरां नेमखान्थि सिफायनायनि थाखाय हिमा दासखौ थिखानाय गैयै समसिम एरख'नाय जाबाय नंगौ बे समाव नोंथांमोननो मोनसे गिदिर खौरां लानानै फैदों नेशनेल एन्टि डपिं एजेन्सिया एरख'दों नेशनेल एन्टि डपिं एजेन्सिया बिथांखौ एरख'दों 2 बोसोरसिम थानो हागौ बे एरख'नाय दोनथ'नाया 2 बोसोरसिम थानो हागौ एरख'ना दोनथ'नाया एन्टि डपिं टेस्ट खालामैनि थाखाय एरख'नायनि जाहोन एन्टि डपिं टेस्ट खालामैनि थाखाय बिथांखौ एरख'नाय जाबाय बे समाव नोंथांमोननो मोनसे बिग आपडेट बे समाव बड'लेण्ड बुब्लिया लाना फैबाय नैबे समाव नोंथांमोननो मोनसे गिदिर खौरां बड'लेण्ड बुब्लिया लाना फैदों आसाम गौरब हिमा दासखौ बे समाव एरख'नाय जाबाय NADA बिथांखौ एरख'नाय जाबाय नंगौ नेडानिफ्राय NADA निफ्राय बिथांखौ एरख'नाय जाबाय होननानै जोंनिसिम खौरां सहरदों आसाम गौरब दिं एक्सप्रेस हिमा दास गोजोनथाव खौरां बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां दावहारु अट' एजेन्सिया बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो होगासिनो दं इन्डिपेन्डेन्ट डेनि थाखाय ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार 1 आगस्तनिफ्राय 15 आगस्तसिम होगासिनो दं क'क्राझार दावहारु अट' एजेन्सिया आरो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय काराइगाव दतमा आरो बडगावआवबो 3 आगस्टआव फेस्टिभ आउटलेट
गोदानै बेखेवनो थांगासिनो दावहारु अट' एजेन्सि बे गोदानै बेखेवनाय ब्रान्च श'रुमावबो ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार लानो हागोन। बाइक सालायनायाव हमनो थाखाय हेलमेट बेसेन लायालासे बाइगिरिया मोननो हागोन आरो सीट कभार्स बेनि अनगायैबो जाय फाइनान्स लागोन बिथाङा खम डाउन पेमेन्ट होनानै लानो हागोन। बायग्रा ग्राहक सुबुंफ्रा दावहारु अट' एजेन्सियाव बाजाज बाइकखौ बायनो सानोब्ला नैबे मबाइल नम्बर 8822018193 आरो 600003991187 आव थोंजों फोनांजाब खालामनो हागोन।